बैसाङाव खाख्लौआ थाइथामसो गोफोर जानानै दङ। बारियाबो हाग्राजों बुंफबबाय। मैगं खानानै संनो नागिरबाय। ओंखामखौ जानानै गय थाइसे नागिरहैबाय आङो बाल्थिङाव सोमनानै दोननाय गयाबो गैलिया जोबहांनो हमबाय। गयखौ लाबोनानै आङो हाखांनानै खावसे जाबाय। रुवाखौबो नागिर मोनबाय दाबसे जायगायाव बन सिनखावनोसै लोगोफोरनो। बानायनाय मोनो आङो अखा सिनायजों सिदोबमा उफाय गैया संसार जानायनि खोथा दङ। खामानि मावनो थांब्ला आङो बन नागिरनो सम मोना जायो। बिनिखायनो सम मोननायावनो बनखौ एसे दिहुनना होबाय। रुवाजों आं बनखौ दानख्लाब खालामबाय। एसे दानख्लाब खालामनानै मोनसे जायगायाव थुबुर खालामनानै दोनबाय। आखायाबो आखाइ खेंख्रा खेंख्रि थाङो। रुवाया सिद्दा थाङा गेद्दा गिदिर रुवा। एसे गिनायबो मोनो रुवाजों दाननो थाखाय। मानो होनबा अखा सिनानै फिस्ला जादों। फिस्ला महरा मोनदों अखा सिनानै। बिनिखायनो एसे गिनाय मोनो। बन सिनखावनायाबो आंनि बेयावनो जोब्बाय लोगोफोर। लोगोसे फैगौ भिडिअ'खौ नेनानै थाबाय था। आरोबाव आङो लोगो मोनफिनगोन। नोंथांमोना गोदान भिडिअ'खौ नायनो मोनगोन।